हेलो एवरीवन दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै हमनो हाखादों जानांगौ दै स' दिनैनि भिडिअआ मानि बागै जागोन स' लोगोफोर नोंथांमोनाथ' दायो ससियेल मिडिया फेसबुक इउटुबफ्रावथ' गोबां नुनो मोनखादों कनजिता बर'आ दायो मा जागासिनो दङ स' लोगोफोर नोंथांमोना बे कनजिता बर'आ गावनि फिसायजों कल रायज्लायनाय नोंथांमोना खोनासंनानै लायोब्लानो जाबाय बे भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय नों फैगोन ना फैया बेखौल' बुंदो नों फैगोन ना फैला आंजों आंहा थांनो दरखार गैया मिथिबाय होमबालाय नों फिसा फिसौखौबो नायला आरो होमबालाय आंखौबो होमबालाय नोङो नांला आरो फैला आरो नोङो जेनेबा माने मानो थांलाबायनांगौ बिसोर आंखौ गावथारनो जेल जानो होनखाजोब्बाय मालाय ओमफ्राय नों दा बिसिखौ होमबालाय जानो आन्था हरगोन आं नोंनि थाखाय गैया मोनदों खस्थ' ओमफ्राय आङो जेन'बा आङो बिसिनाव उन्दैखौसो अजानाव लानानै थांदोंमोन ओमफ्राय बेखौनो नोङो बिदि साननानै नोङो आंखौ बिदि भाइरेल खालामबाय आरोना जेनेबा दे अजानाव थांनायखौथ' आं नोंखौ माबा होफैयोना नोंसोर आंखौ थगायनायावसो आं रागा जोंदोंना आरो आंखौ नोंसोर गाज्रि बुंहरबाय साथामजोंहाय नों मा सानमारदों ओमफ्राय आंखौ गारनोसै आरो ना नों फैला ना मा जाखो आंलाय मानो थांलाबायनांगौ आं गाराबो आं थाङाबो आं थांबानो नोंसोर मोनसे नङा मोनसे माबा खालामखागोन खस्थ' मोनहोयो दा उन्दैखौ लानानै आं मा खालामनांगौ नोंखौ जेनेबा आं मा खालामनांगौ नों मानो बिदि हगारनांगौ दे नों मानो बिदि हगारनांगौ जेन'बा आङो फिसाय नालाय आङो नों गुरबाय थायो नालाय आङो बे बुस्थुखौ हरबाय नों मानोथो हगारनांगौ बिदि ससियेल मिडियाआव बयबो नुयो मायो मिथिखायोना नों बयबो नायो होननानै जेन'बा आंखौ मानो बिदि लासिं खालामखो नोङो बयजोंबो बुंनानै थांबाय अजानाव आरामै आराम थांबाय गारिजोंबो लाना फैदोंमोन आरामनो रिल्स बानायहैनो गोसो रिल्स बानायखांबाय फैबाय बेलासि बेलासियाव फैफिनो आङो ओमफ्राय आंनि फनखौ मानो मैया हरनिफ्रायनो दाख्लैनिफ्रायनो मानो हमाखै नोङो आंलाय मानो हमनांगौ नोंसोर जेबादि दम हरखानाय नोंलाय दे नों गोसोबायदि खालामदो होमबालाय हिनजावखौ लानानै नों बेबायदि खालामबाय दा नोङो आंखौहाय आं गनायनानै लाजोबबाय दे आङो बांद्राय जुदि आं सहायनो हायाबा आङो थैफ्लांनाय जागोन दै खिन्थु